गासिखौबो खुलुमबाय स' नोंथांमोना मोनसे खोथा जाज खालामदोंना दैसानि दैया गोदै जायो लैथोनि दैया गोबाब जायो बेनिफ्राय जा नालानि दै बियो दुर्गन्ध गेसाव गोफोन मोनामनाय जायो मानो नोंसोर मिथिगौ ना दैसानि दैया गोदै जायो बेखायनो जे बे हदायबो बोहैबाय थायो थाद'नाय गैयैजासे गुबुननो होयो लैथोनि दैया गोबाब जायो बेखायनो बे दैमाफोरनिफ्राय दै लायो आरो नालानि दैया बेखायनो दुर्गन्ध मोनामो एक्चुअली मानोना बियो ना बे बोहैयो ना बे गुबुननो माबाफोर होयो ना गुबुननिफ्राय माबाफोर लायो स' बेखायनो बिनि दैया दुर्गन्ध जायो जोंनि जिउआवबो बिदिनो जों जेसेबांनो गुबुनखौ हेल्प खालामगोन गुबुननो होगोन थाद'नाय गैयैजासे खामानि मावगोन जेरैबायदि दैमा बे दैया बोहैगासिनो थायो अरायबो थाद'नाय गैयैजासे जोंबो जुदि सानफ्रोमबो जोंनि खामानिखौ थाद'नाय गैयैजासे जुदि जों खामानि मावो रेस्टलेस हिसाबै जों हदायबो सानफ्रोम गाव गावनि रुटिनखौ फल' खालामो खामानिखौ मावो अब्ला जोंनि लाइफआबो बिदिनो गोदै एबा जोंनि लाइफआबो सोरां लामाथिं फैगोन बा जों साक्सेस जागोन आरो जुदि जों लैथोनि बायदि गुबुननिल' दै थायोबा गुबुननिल' हेल्प लायोबा गुबुननिल' मदद लायोब्ला जोंबो एसे जोंनि लाइफआबो गोबाब जागोन आरो जुदि ना जों गुबुनखौ हेल्प खालामो ना जों गुबुननिफ्रायबो हेल्प लायो जों जेबो खामानिखौनो मावाबा जों खामानिखौनो लोरि होआबा नालानि दै बायदि गासिखौबो बन्द' खालामना लाजोबोबा थाद'योब्ला जोङो खामानिनिफ्राय जानगाराव थायोब्ला जोङो माबा मोनसे खामानि मावनो जुदि गियोब्ला नालानि दै बायदि दुर्गन्ध जोंनि लाइफआबो जागोन मोदोमफुंनाय जेरैबायदि गेसाव गोफोन मोदोमो थिग बेबायदिनो जोंनि लाइफआव बिदिनो जागोन ओंखायनो जिउआव दैमा बायदि जा बोहैलां गुबुनखौ मदद खालाम गुबुनखौ नांगौमानि हागौमानि हेल्प खालाम थाद'नाय गैयैजासे कन्टिनिउसलि खामानि माव नोंनि लाइफआव साक्सेस फैगोन स' दिनैनि भिडिअआ बेसेबांसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला आंखौ साबस्क्राइब खालाम एन्ड फिन लोगो मोनफिनगोन बेबायदिनो भिडिअस लानानै खुलुमबाय